uang sukui tomorrow dos orang ni cimi komunum park jera kaisa transparent tram Kolkata o jemon tram cholo o tram hai kaisa o dos orang cimi no orang cimi lama kinar class ni tram transportable AC kenang tram lukurokno thanglai sorina ni bagai tram sanadana world India o সারা বিশ্ব তাবো এমপ্লয়মেন্ট জেনারেশন খাইনানি রেভিনিউ আর্ন খাইনানি কোন একটা সংস্থা অ্যাডমিনিস্ট্রেটিভ নি কাইসা জাগানো কম্পিটিশন নাংলাই দङ आवंखा टूरिज्म नो बाहायके डेभलप खाइनाय आबो बाहायके इनकाम जेनारेट खाइनाय आबो ताबो कम्पिटिशन नांलाय दङ सारा पृथ्वी वो वर्ल्ड टूरिज्म डे इस्लाम जाकबानी आबनो गरम जाकबानी आबनो इंटरनेशनल लेवल पे जता खैबेनी दो बाहायके काइसा देश बायते काइसा देश ने हाबा मानजु लाये जनगण रो एक्सेस खाई काइसा देश निते काइसा नाइथो काइसा देश निते काइसा देश बे कल्चर रिलेशन ट्रेडिशन आरो खाइने नि बादे internationally of world tourism देश अंदर चीनी त्रिपुरा वाहिन स्कोप दङो इंडिया ओ स्कोप दङो नर इंडिया ओ जतनि सेताबो टूरिस्ट थांमा दरबा जम्मू काश्मीर लाद्दाख आबनि परे जतनि से टूरिस्ट थांबो ताबो सिक्किम काजीरंगा दीघा केरला दिल्ली में तो हिस्टोरिकल साइट नैने बगी थांगो आगे नि बिल्डिंग के सामने नैने बगी थांगो ताजमहल नैने थांगो कुतुब मीनार नैने थांगो लोटस टेम्पल आग्रा अब नैने थांगो किन्तु नेचुरल जता नायनानि नेचुरल न बुइबेलाय के हमजा बायगो तार केबा बिल्डिंग सिल्डिंग लोकल कंपनी बुइताबो टूरिस्ट लोक सावो डाइरेक्ट से तंगानि हरसा वासुं बाय मोय पेनि जालांगानि हरसा आबरकसे इंग्लिश रो बाहिनो फरेन कंट्री रो बाहिनो ताबो नागालैंड नि तानि अरुणाचल प्रदेश रो भूटान सिक्किम रो ओ फाइके से ताबो टूरिज्म न कैसा आलादा मात्रा से खाने इनकम जनरेट खाइ किचिनि और त्रिपुरा वो ताबो खनु गोबां मानसिनि टूरिज्म न एक्सप्लोर खाइ टूरिज्म न परफेक्ट लाइन न प्लान शुद्ध निर्महल थांलायनाय राजबारि नायलायनाय चाक्राकमान नायलायनाय दंबुर नायलायनाय आसु थिमिया सिनियर रिच कालचार दं त्रिपुरासार जुदा जुदा त्रिपुरासार खानि कालचार बरफनि सामु तामु दैमु सामु बरफनि कामु लमो जों वर्ल्ड वाइड जों थाबनो प्रचार खालामो बुयरो बाहायनो फायो खरसा थुनानै बागै $500 $200 इवन आं खरसा बाय कक सिमा सालायके खरसा गरेना ओ मेघालयनि ओ बरबो होमस्टे रबो थांमासे बर $1,000 अफरन्त से बर रिगलान थां फेमिलि खाय सामना खायसा थां $1,000 इकुम टुर हिसाब खायने $83 बाय $1,000 नि हिसाब खायके बसे गाजे इकोनॉमिक बारनानि रेवेन्यू बारनानि जागानि के टुरिज्म जि और जागा गोबां माने दं ताबो जों PPADC गुमुलुं सह सारा त्रिपुराव आइजे जों टुरिस्ट एट्राक्शन खायनाय आबोनि जों खायसा रूपरेखा तैयारि खायो इवन बुबाग्रा वाहायनो चिनि त्रिपुरा एकॉर्ड टूरिज्म चिनि बिकेरान सानो टूरिज्म त्रिपुरा लोक youth लोग नो इनकम जनरेशन खायने निबरी पर एम्प्लॉयमेंट देने निबरी एकमात्र ताको इमीडिएट जेता लामा दङ टूरिज्म आरो बिजनेस खायो सिगन बानिया थेनि शेरमान गारि चालकनि शेरमान हाउस कीपिंग शेरमान गोबां शेर आरो आसायना आबनि बागै अ जागाव खायसे बा
একটা ইনভেস্টমেন্ট কাইসা খাইনে নিতে जों वान सप्लाइ যেমন जों তাবো এই ইস্যুआव नरो साइमान खाना वाटार फाउंटेन फाइ दङ सिएम सार सालाना जों ताबो प्रोजेक्ट खाइ दङ स्नो हाउस माने तानो चिनामा हल हाइपटल मा हल नाय हल बिसिनो जों गरम खालाय दुगरगा काश्मीर मा दंना हाइके आरो बिसिनो काश्मीर फिल मान गरम खालाय दंनाय बरफ नि बागान बिसिनो आजोबै आरो चास हल दंनाय आरो भलिबल रक थंलाय दंमानाय हेन्डबल रक थंलाय दंमानाय जेमन बेंगलुरु रक যারা থাংনাय रक मुखना स्नो हाउस एक घंटानि बागे हाफ मानि आं 2500 টাকা मानो जैकेट मा दङ बुट मानो याक मोजा मानो शूट जैकेट आबायके माहाबो बिसिनो थांनाय फटो बजारनि मोबाइल ले फटो बजारनि एके लगे फटो बई दनो रे रहर एमन के फटो सनामै रहर आ लागो ngawo काश्मीर देंथा द बरम का सिक्किम दं था नरमै सिमांगा jadi inka lunch malam jeng 1.5 घंटा लाइन मारम खारो आ स्नो हाउस आ हाबनानि बागै अबा हाय स्नो हाउस जोंतेबो वान सुइ दङरो 10 रांनि जिमी कमन पार्क रा काइसा ट्रांसपारेंट ट्राम कलकाताव जेमन ट्राम चलो औ ट्राम हाय काइसाबो 10 रां जिमीनो अरन जिमी लामा किनार ग्लास नि ट्राम ट्रांसफारेबल एसी गोनां ट्राम लुकरकनो थांलाय सरनानि बागै ट्राम संगठनाने जोंवान सलाय दङ ओ खुमुलुंनो बुमुं जेहेतु खुमुलुं रोखा जिनो अनारेबल ईएम कसाम नरो जतन साइबानो जे बुमुं रनाय चंद्रदय रुपिनि सियावन बुमुं खुमुलुं ने एडिसिनि हेडक्वार्टार ओ खुमुलुंनो जों खुमुलुंनो खाने मुजु नायथाथ खुंखायो खुमनि लगे बथायखायनानि बथाय जादांनाय थाय पंखानका थाय जुलुंखा अमायके लामा किनार गखम बुबारि दंसिनाय लामा किनार थाय जुरबो थाय दंसे जे थायखाय नुखा नेगेन वारानाय जा बा अमो बल दागा सबायखा अमायके कैसा जोंनो सिगांनानि मुजु आबो माने जिखौ ब्लुप्रिन्ट दिरिखाय इबे बुफां तला हगे आचक लाय जा कैसे सीट जों आरो नाय बुफां तलाव जेबो बुफां तलाव आचक लाय जा लामा किनार न खाथिनि एडमिनिस्ट्रेटिव अफिस का कसान को के बुया आचोबै टाइम पास खायखांनानै ओ भाइरावके जों कैसे खायनानि परिकल्पना नाय दं नरो साइमानफोरा पार्क बुसुंनाय थाथाव जतन साबायखा पार्क बुसुंनाय थाथाव ओ पार्क न तेबो जों आबनि गुणगत मान क्वालिटी पार्क खायनानि बागै बिसिनो जों ताबो कैसा एनईसी नि प्राय प्रोजेक्ट है क्या प्रत्येक कम्युनिटी नि कैसा हात बंगना आबिसना हात रांखरक नि गैरें बो हायनाय रियां रक नि गैरें बो हायनाय कलय रक नि गैरें बो हायनाय मलसम रक नि गैरें बो हायनाय आ हायना आरो बय तंगै थांनानि जुदि मुचु गके आरो तंगै थांमानाय आबा हाय बिसिनो ताइबो स्टल रां गोतां खालनानि स्टल रिगने खालनानि स्टल ट्रेडिशनल फूड खालनानि स्टल आ स्टल रक खायनानि बगे जों अलरेडी NEC wa apa approve bongkar जों communication खाययाव सानो शिलंआव थाङै बेसे आं कागज बहाय या पारि बे गारनि अंगराव संके जों खुमुलुं पार्क न बेस खायै जों तेबो बाहायके attraction खायमा दाउ चिनि जों कक्सा दागे चिनि टुरिज्म डिपार्टमेंट एग्रीकल्चर टुरिज्म ओवरऑल किन्तु कोरिलेट फरेस्ट एग्रीकल्चर टुरिज्म और तीनटा डिपार्टमेंट बेलायखिन पर कोरिलेटेड जों जे चिनि कॉग्निटिव कॉलेज नि उनब्लॉक चिनि म्यूजियम नि उनब्लॉक न खुमुलुंग प्रत्येकटा बिसिनि जोंआरो कायसा गायरें ताङै जोंआरो खुक सिखलाय दंसै खुक जे दरने मुखितुं थाइकितुं मा थागो खुक जे माने गायजागो जाब्रा लुमै फानो सक सकगोन जोंआरो खायनाय प्रत्येक बिसि हेके टुरिस्ट जारा फाइनेरो पर खुक नि फ्लेवर नानानि गेके खुमुलुंग फाइचिनिया आ जागाव खुक नि गायरें बाहाय खुक ताम आबरनो जों प्रत्येक बছর ग्रुप खायो आजाखौ लुबरनो फुलु काकेचिनि म्यूजियम लुकमानि लगे पार्क फाइमानि लगे हावबोनि चिनि कटेज दङै थांमानि लगे अबर बाहायनो सब समय बुइ आबरम गाके अबनो ओ जागानो
हामसे खासि मा पेनेस दिबल थांखायगे हरनि आताव किबिल थांनाय बङो फायके दिबल थांनाय अ फायके ओ जागानो दं तुरि साहाब खमलुंनो खायने नि नाबे दाइ सीएम सा गलाय खायना पक नांमानि सागा सिकिउरिटी लोकेल बरक खामनो नांनाय न लाद्दाख रबो तो थांगा साइनि सिक्किम रबो लाद्दाख आं थांबायगे बासामति सहर जे जागो दङो जो पारानि जो लुकराव फाइसि जन रिसेप्शन थाइबाय रिचिमन चिमन या फारे निनि बसारक न बरक बेरायनो मुनसियाखै जों या फारे लां थांगि जों बरक न नायै आबाय नङै नों बेराय फै आनि बसारक पारा हाइके सिबिनि सिमालंनो खुंरो जे कलेज बुल लेक पेलिका बरक आसिनो वेलकाम खायो माने अतिथि কি ভগবান দেবনী না কি কর দেব বাবু মানে লাদাখে এমন একটা পরিবেশ তারা আদর খাইতো বউ जों কাইসে পরিবেশ দङ বউ ফাইও চিনি কিসা সামু চাইনে বেলি ফ্রি অফ বউ ফাই চিনি ট্রেডিশনাল ফুড কিসা চাইনে বউ ফাই চিনি বা ট্রেডিশনাল কাইসা নরক চিনি বা খামাই সলাই বা নরক কিসা চাইনে ও ভাইকে আদর খাই কাশ্মীর ফাইকা काश्मीर कायजा होम स्टे हो तंका होम आरोबा हिनो बरनि नगो सिटनि प्रॉब्लेम न बरनि न बरके हाव थु जोंनो हगे बरनि जत बिसना रंगि लिबायो हाइके सि बर बिजनेस साबो बरनि गान्दिउनो जोंनो चारो जगिउ थु बरनि थुरो बरनि गान्दिउनो चारो बरनो दङ आनि बसारो आरो से स्कुटी सिरंनै स्कुटी का साले काश्मीर नेव पारासि बुरि नै दंखा तामिनि केसर बागानाव सि बुरि लै दंखा अबहाय जों केसर बागान थांनानै बरखे बुरि लै दंखा पारा बुरि जायनि बुजि सिनि लै दंखा आरो जेबा काजे बरफ नि नायके अतिथि बरफ बाहिके खाय फाइके चिनर हगे फाइके वेलकाम बाजि मखा बसो फाइके चिनर बेरे फाइके मजि मखा बसो बाके फाइराने बुइ कुचिब्लेनि कारेक्टार जोंनो आदर खायनो गैया बे आं दाबो साना नायमोन के हाइजिनिक कटेज पुलिस कटेज हरति पुरो वाल काइथो आनो रुमबार ने registration खायनि आइडेंटिफिकेशन और दिंका पुलिस सो हेदा रात दिंका बरान को सकवान लिमेया बसिन बारा चली में कोइते को तोंनाय तोंदे सिकिन गरम अब कुजुते के सलाय हाबाय सिकति सोकरा होय बुइ बाहिके फायनाय को महाराजा अबनो सिउइनो टाटा HICL एक मतलब दाले टाटा नि गायसा जों स्किल डेभलपमेन्ट खायना नाय दङ अजागो नारवाय कम खायना बुइ स्किल डेभलपमेन्ट खाखाय चिनि हाउसकीपिंग न खाय आरम्भ खाय टुरिज्म डिपार्टमेन्ट नि समस्त स्किल चिनि सिखलार न फोरोंनो इभेन हातारो पर्यन्त थाङै बो चाकरि खाय बरफ सावो प्लेसमेंट पर्यन्त ना और सुनि टाटा नि कायसा ग्रुप खाय और नरम चिनि सेरारो न फोरोंखांगे बर फातार हास्टे मिसेनिया फातार देश पर प्लेसमेंट टाटा नि नरम साइमान नाबले लंडन जतनि से होटेल कत दामनि होटेल साबनि टाटा ग्रुप अमेरिका जतनि से होटेल कत दामनि होटेल टाटा ग्रुप स्विट्जरलैंड जतनि से होटेल कत टाटा ग्रुप ओ टाटा से साइखौमोन जों प्लेसमेंट दिनाय खबर लोङो फायनाय नारबाय दं खायो जों नरमनि सिखला सिखलि रखनो जों ट्रेन खायनाय स्किल खायनाय वार्ल्ड जेकुनु जागो बरं साममानि मानो अ हाय दरने जों स्किल दिनाय जों ताबो एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट फ्लोर खायमानि एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट नि जों स्कुटिनि खायगाव जों जोंनि कमिटि आजोबलायखा आरो इंटरेस्टेड खाय बरं जोंनो रिफायखा जों थाक्तिनो अ स्किल डेभलपमेन्ट जों खायनाय बिके आं अबनो कयनि मुसुबो ओ एडिशनल बुजिनाय लगे जों समय किसा ना रांगोलै रां फाया रां फैसा फायाव फानो जों पुदिलाय दङ बाहायके अबनो दै वारनाय स्कुल फोराव माननाय बियाति जों फाइनान्स तो बे माननाय बाहायके बिबिनि जेनेरेशन खायमाननाय आबनो दुखा गेलेनो जानिदा डिपार्टमेन्ट हायबानो टुरिज्म डिपार्टमेंट खाय एमन एकटा डिपार्टमेंट ओ डिपार्टमेंट
केवल डिपार्टमेंट या वो डिपार्टमेंट में चुंचो तो नहीं वांग सुबह जी चुंचो सामुमा तांगे उसका मो सुनी व्यवसाय तारने का तार व्यवसाय जिन परंपरा जीवन में बोर्मा बाई तैसीनी बिक्री चिंता वो मीडिया ना नहीं चुन आचों में क्या बोरो टूरिस्ट नी possibility to homestay khainani cottage landani eco tourism khainani जोंआवबो बोचंलाय दंताबो एमन कैसे पारा जों एडो खायने जे पारावो फुल्ली आ पारावो कुनु तीन नक सेकरिन में आ पारा टोटल गायरें गना आबनो जों एमन के खायति सानाय टोटली गायरें गना पेंगी चादरनाय जाछि रुबुई चादरनाय जाछि हानाय चादरनाय जाछि अबा एकटा पारा जों सिलेक्ट खायने आ पारावो जोंनि एडिसिनि थिकेनो टुरिस्ट ऑपरेटर नाय अरन जिबिन जों टुरिस्ट प्लान थांनाय परना आरो तौनिनाय इंटरनेट पे के वेबसाइट पर बुकिंग खेले जानानि थांनानै तंनानै लजिंग फुडिं समस्त व्यवस्था अब हाइके जों गायसा जागानो जों एडप खायने निताबो वाम सबै लाइक दं आरो मोसा चिनि ट्रेडिशन मोसा मुंगु रहनाय थांनाय सारि इगे रहनाय खांरे रमरिनाय दिसौ लांनाय थांनाय आथोब रमरिनाय लुगाबाय गाय लांनाय थांनाय अब हाइके जुदि हरनिसो मा दंला गांगेव जादोयै इंग्लिश रो फादर ने खाइने रो नीने रो त्रिपुरा जागा सिरि मानदर रकाला स्कूल पे लेगला खचालाई से खचा पाइगला चंद्रा एके ओ स्कूप जों तो इमाखना आगने बगे जों ओपन माइंडेड कोऑपरेटिव चिनी अपास चिनी नेचर जों मासलायनाय जों बयनो एक्सेप्ट मा खाइने बय खाइगे के अरो खातुमनाय जा कंफर्मनाय जा ओहाय और कोनो नाहारे न दिनि निसिमि जों समाय जांलायनाय दिनि निसिमि जों लामा सगांलायनाय फायदि बाहायके नरनि जुदि कुनु साजेशन दंके जों रेस्पेक्टिव ऑल ऑफिशियल पार्टनरका चिनि जॉब पार्टी रिप्रेजेंटेटिभ इवन मीडिया नरनि कुनु साजेशन दंके कुनु दागो खायने मीडिया रनि बागै बाहायनो स्कोप फायनाय गोबांमा स्कोप फायनाय आ जागा सामु तांनानै आ जागो एक्सपोर्ट खायनानै media backbone of the society and media was koso samuntan thaiya media sara সম্ভবইয়া পজিটিভ খাই মিডিয়া রকম বাহিনী চুন কইনাই চিনি এডিসি ইনকাম জেনারেশন খাইতানি এডিসি নর পজিটিভ দৃষ্টিভঙ্গি নাওই সমালোচনা অন্যায় ফিয়াবা কনস্ট্রাকটিভ নিউজ निबागै नरक जुनो चुबा चुमारिने ओ जागा ताम खायना नरक जुनो सादि चिनि लोकेल समस्त যত চিনি এডমিনিস্ট্রেশন তো করতে কমসলে যে জায়গাও সম্ভব आ জায়গা যে জায়গা চিনি যদিও রাং গরে रांनि जों बाहायथि तुबनाय सावबाय कक सालायनाय आबो जों सालायनाय गाबो चिनि आस्ते आस्ते जों खाखायो आगामी दिन जों डिपार्टमेन्ट इवन एडिशनल चिनि गाबो कक सालाय दङ चिनि साफा एके गबबाय जों तेबो सामंखौ कांनानै चिनि स्कोप फायनाय चिनि म्युजियाम न तेबो काहामके फायनाय चिनि ट्राइबल कल्चर एंड हेरिटेज पार्क नि बागै बेहाय चिनि सीएम सा कायसा प्रपोज ले दङ जागाव कल कायसा प्रोजेक्ट जों जागा बाहायनो साइट नायलाय दङ अबनो कारिगर तेबो काहाम तेबो प्रोजेक्ट कटो नि बागै नायलाय दङ जों खाखायो दाति दाति चिनि सामं बटां र उंनाय हाइटे खाखायो वाल टुरिजम देवो नरजक फाइमानि बागै आं बेलायखौनो खाफां थक्का महाराजा तंना को तंमानि बनि दिनि सार्टिफिकेट फ्लाइटबा ते बर' स्टुडेन्ट मालायनि नासिंजा आं बाय तंमानिया एके जय और फाइमान जा फैनाय जतन हामबाय एके फाइलिनि बागै सिनि वाल टुरिजम दे बोसोरनो अंशजों थिनांगते सामं गाहाम बेलाय माने अ आशा आकांक्षा जतन थानिया आरो जतन